माबायदि सिफायजोबदों नायजोब सिफायजोब्बाय नाय डाइनिं टेबोलखौ गासिबो ओरै गासिबो नाय हा माबायदि सिफायजोबदों नाय जाय जाय भाঙাছে কারগা বুঝার না দিলে কিন্তু মুশকিল হবো কিন্তু सेरफांगुरि बाथौ मन्दिराव मोनसे सियार टेबोल बुख्रुबलायनाय दुंहाव थासारि रायजोफोर मोनथिनाय बायदिब्ला बांहाली आरो बिहारिनि गेजेराव मोनसे कमप्रमाइज मिटिं जादोंमोन मानि कमप्रमाइज बेखौ आं सियरै मोजाङै मिथिथ'वाखै दे मोनथिब्ला नेक्स्ट भिडिअ आपडेटखौ होनो हागोन दा अरुणोदय स्किम मोनजाग्रा रायजो राजाफोरनिसिम मोनसे खौरां हेमन्त मामाया अरुणोदयनि फैसाखौ 20 फेब्रुवारियावनो 8,000 टाका गरे होनायनि खोथा होदोंमोन नङा होमबा इलेक्शननि सिगां नोंथांमोना 20 फेब्रुवारियाव अरुणोदयनि फैसाखौ मोनथ'नाय नंलिया मार्चनि 10 तारिखआवसो 8,000 नि जायगायाव 9,000 गरे खेबसेनो होखासिगोन हेमन्त मामाया बेखौ मैया मोनायाव फोसावनानै होबाय जोंनि बे सेरफांगुरि बाथौ मन्दिरखौ माबोरै सिफायलायदों बिसार मिटिंआव जोंनि सेरफांगुरिनि बाथौ मन्दिराव सिफायलायबाय दावरावआव मोनथिबाय बिसोरनि मिटिं जादोंमोन माबायदि दावराव खालामदों नाय जोंनि सेरफांगुरिनि बे बाथौ मन्दिराव सिफायजोब्बाय नाय नायनो हागोन नै बेफोरखौ नाय सिफायना माबायदि गावजोबदों नै माबायदि मिटिं खालामदों बिसोर माबायदि मिटिं खालामदों नाय बेफोर माबायदि मिटिं खालामदों बिसोर माबायदि मिटिं खालामदों बिदि मिटिङाव माबायदि सिफायनांगौ नायजोब मानसिफोरखौ नायजोब गासिबो नायजोब सोर माबायदि मिटिं खालामदों सोर माबायदि मिटिं खालामदों मानसिफोरखौ नायजोब गासिबो सिफायजोब्बाय बाथौ मन्दिरनि बे बेन्सफोरखौ मिथिबाय गासिबो सिफायबाय सेरफांगुरि बाथौ मन्दिरनिखौ बिसोरनि जात मानसिफोराव बिदि माबायदि सिफायनांगौ बिसोरनि बे गासिबो माबायदिखौ सोर माबा जानांगौ बे सिफायजोब्बाय गासिबो सिफायजोब्बाय बिहारि आरो बाङालिनि मिटिं जादोंमोन दिनै कमप्रमाइज खालामना फैदोंमोन माबायदि सिफायजोबदों नायजोब सिफायजोब्बाय नाय डाइनिं टेबोलखौ गासिबो ओरै गासिबो नाय माबायदि सिफायजोबदों नाय जाय जाय भाঙাছে কারগা বুঝার না দিলে কিন্তু মুশকিল হবো কিন্তু